दिनैयो मोखां बिजाबाव डाइरेक्ट नुजालायबाय नै सिस्टार सुदेम सना आगैजों आरोना गोबावनिफ्रायनो माने लोगो हमनो सानबाबो माने टाइमा मिलायामोन ओमफ्राय दिनैयो एकदमबारे गायनाय फुनायखौ दोनथ'नानैबो लोगो हमफैबाय ओमफ्राय बेजों लोगोसे सिस्टारनि फिसा फिसा माने कुइसननि आन्सार मिथियो जोङो सिस्टारा दा मा फरायबाय दङ खोन्थादो अननानै दाथ' आं नै थांनाय बोसोराव ग्रेजुवेट जाबाय इंलिश अनार्स लानानैहाय ओमफ्राय दा आङो माबा कचिं लागासिनोथ' आरो ओमफ्राय नै एबार आरो मास्टार डिग्रिबो खालामफिननोसै एबार बोसोरावनो हायोबा नोङो बिएडखौनो ला मास्टार डिग्रि लास्लायस्लाय आं माने आं टिचिं लाइनाव इन्टारेस्टेड गैया आरोना बयहाबो गावबागाव माने गावबागाव बिदिनो एम्स थायो बयनाबो बयबो माने गावबागाव फिल्डआव सोरबा बेखौ मोजां मोनो टिचिं लाइनाव सोरबा आरो बिदिनो माबा बहुद बिभाग दं नालाय बिदिहाय आरो माने जार जि चइस आरोना बेनो जेनेबा सोरबा सासे बेलेगाव चइस माबा बेलेगखौ मोजां मोनोबा सोरबा दा कालचारखौ मोजां मोनो गतिके कालचारखौ मोजां मोनगैया जेनेबा बेलेग खामानिफोरखौ मोजां मोनाबो जानो हागौ बेबायदि गावबा गाव चइस थायो आरोना बे खामानिखौथ' बयबो खामानियानो समान ओमफ्राय बयबो खामानिखौहाय रेसपेक्ट होनो रोंनांगौ थेवबो बयहाबो गावबागाव मोनसे अबेबा मोनसेखौहाय बांसिन लुबैनाय हास्थायनाय अबेबा मोनसेखौ बांसिन मोजांसिन मोनो आरो बिदियैनो कालचारखौ मोजां मोनो आं बेनि थाखायनो उन्दैनिफ्रायनो टिचारमोन आरो आच्छा औ बेनि थाखाय दाबो बिएड लानो नामा होनो बिदिनो जायो बिदि आरोना ओमफ्राय घटनाया ओमफ्राय दा बेजों लोगोसे आरो बेखौनो देराबाय नामालै लकेसनखौ देखायबाय कमलाबारि उदियागुरि स्टेडियामाव आं हाबा जानाय खाथियावनो आरो आगैनिफ्राय मोननैसो बिराद इम्परटेन्ट खोथा मिथिनानै बिराद गोजोननाय मोनबाय आं माने सिस्टार थायोबा जेखौबो जों मावनो हायोना बे दा मेइनानो जों लाइफआव माने टाइम मेनेजमेन्टखौ रोंनांगौ आरो ओमफ्राय निजिनि सायाव माने निजि जा खामानि मावाथों मानो बेयो सिनसियार जानांगौ अब्लानो गासैबो स्टेप बाय स्टेप गासैबो मोजाङै मोजां सरासनस्रायै सिस्टेमेटिकलि थाङो आरो एग्जाम्पल ना दे दा नोंना बिराद सेस्था दं मानो होनबा नोङो गावनि केरियारखौबो लांगासिनो कालचारखौबो लांगासिनो फारसेखै जेनेबा समाजखौबो सिबिलांगासिनो दं आरोना बुंनो थाङोब्ला आरोना गतिके जुदि नाजायो ओमफ्राय गासैयावबो सम होगासिनो आंनि आरोना खिन्थु समखौ फरायनायाव बांसिन होबा मोजां मोनगोन आरो बेनो आरो दा माने आंना फरायनायखौ फार्स्ट प्रायरिटि होयो आरो ओमफ्राय कालचाराथ' उन्दैनिफ्रायनो ओरैबायदि मोसाबोदों नालाय 4 बोसोरनिफ्रायनो मोसाबोदों नालाय मायाव मोनदों आच्छा औ बेथ' प्रग्रामफोराव बैसागु फांसनाव ना ओमफ्राय उन्दैनिफ्रायनो मोसानाय जायो नालाय ओमफ्राय दा बेखौथ' गारनो हाया मालाबाबो ओमफ्राय बेथ' आंनि थैजासिम थाबायानो थागोन रोदा दंखायो आरो जोंना बर'नि थै नालाय साफ्रोमबो बिदि थानांगौ बेखिनियानो होमबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थादों दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै गोजोन्थों ओमफ्राय गोजोन्थों माने बिराद गोजोनखाबाय आं लोगो मोननानै थेंक इउ सो माच পৰিৱেশন কৰিবৰ কাৰণে আহ্বান জনালোঁ स्टारनि एनाउन्समेन्ट The first ever Bodoland CEM ओंखारलांसै आरोना बिराद गोजोननाय मोनबाय आरोना लोगो मोननानै सिस्टार दोनथ'बाय थांथ'नोसै जादों बयबो मिथिनो लुबैदों नङासै लोगोफोर बेवहाय फुटबल खेला जाबाय दङ बड'लेण्ड CEM जाबाय दङ दुरान्ड काप आं दाखालि नोंथांमोना देखायदोंमोन ना स' गतिके नोंथांमोनाबो फै गाबोनथ' आरो बिराद स्पेसियेल दे गाबोन इलिसा सिस्टारमोन फैगोन बयबो लैहोर फैनानै नायफैदो रंजाफादो आरो जेसेबांखिनि गोजोननाय लानो गेमनि सायावहाय गोजोननाय लाफैदो बिराद हिट जागोन गाबोन लोगोफोर नायफै बयबो बे जुगाव थारैनो आइजो माहारियाबो फावसायनानै थाग्रा नंला लोगोफोर नुदोंना नै धल दामदों आगैमोना सिस्टारमोना बबेनि मिथिया आरोना जायखिजाया थारैनो नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरोना बिदि लाइफआवहाय आइजो माहारिखौ बिदि दामनाय बिदि नुवाखैमोन आरो आङो बिदि प्रग्रामफ्रावहाय नायदो गांजेमा जानो नामा सोरबा नै
10ता गांजेमा मोनबाय मोनदांथिया लोगोफोर नै बै दैयाव गुरनानै आरोना नैफोर खारला ओमफ्राय मा होनो ओरैहाय बांसिन बारा बेखौ खबाइबो बायनो हायाखैलै लोगोफोर ओमफ्राय मनायावनो लाना गुरदो आरोना उपाय गैया ओमफ्राय दसे गुरहैबावनो दै आं देखायनो नोंसोरनो मार मोनखाबाय आरोना आं दिनै बिदिसो लानानै गुरदो आरो आङो फलसे दंबाबो जि मोजांखाना माइ गायनोथ' बिदि गोसोम जायाखैमोन आरोना ओमफ्राय नै ना फुंनिफ्रायनो गुरबायना ओमफ्राय बेबायदि सान्दुं तापनि नांनायावहाय साथा लाया खर' जिलाया बिदि गुरबाय तामाम गोसोम जाखाबाय ओमफ्राय बेबायदिनो सुदेम सना आगैखौ जोङो लोगो हमनो थांबाय आरोना ना गुरखांनानै जा जमनिका ओमफ्राय आंथ' लाजिनानै थाखुमासो नाहरखुमाबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय जेब्लानाखि आराम नानबाय थां गोजौआवनो दङ लोगोआव मिन्बाय नालाय थांनानै लोगो मोनबाय आरो ओमफ्राय बिदिनो एसे रायज्लायबाय आरो लाजिया फानजियानो गोसोम बन्दिदि दाउखाखानो नाखौथ' मोना नङा मोनसाबदोआनो बोथिसे बारदों आरो ना लोगोफोर ओमफ्राय गांजेमाखौ थारैनो सोमोनांथाव दिनैयो आंल' आरोना बेलेगफोराबो गुरदोंमोन आफांखैजा जेनेबा इसोरो मोनासै आरोना जि बोरैबा मोनदों आङो मासेसो मोनबाबो हामगौमोन होननानैहाय आरोना ओमफ्राय सोरनि स्किना आं बायदि आंनि स्किना ओरैबायदि सान्दुंखौ बोथाबो माने 1 सेकेन्डबो आं सान्दुङाव थानो हाया दसेनो गोसोम जाखायो नोंथांमोनाबो सोरहा बेबायदि आंनि बायदि प्रब्लेम दङ फोरमायहरबानो जाबाय आरो बिनि सलुसना मा बेखौ मिथियोबा अननानै फोरमायहरबानो जाबाय दे जि बाखादोंमोन आरोना आङो एकदमबारे गुरबाय थानो लुबैदोंमोन माने मोनखाथारो नालाय एसे एनै गुरबानो ओमफ्राय इयावथ' गुरखांबायमोन आरो थेवबाबो भिडिअ एसे देखायनानै गुरफ्लादोंमोन आरोना लोगोफोर मिसाखौलाय मा हसाखौलाय मा होनो ना सैथोखौनो बुंबाय आरो बेखिनियानो ओमफ्राय लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'सै गोजोन्थों ना गुरनानै एसे मोदोमखौ फिसा खालामसै आरो फिसा खालामबावनोसै आरोना नोंसोरो बयबो आब' मति जाबाय होनगासिनो नालाय बिदिनो आरोना ओमफ्राय एसे फिसा जाबावनोसै आं दे दिनै ओंखामबो जाखायाखै बयबो ना गुरबाय मावगुलायनाय नै दे नै एबार थांसै लोगोफोर न'आव दे एबार जोङो थांसै साइकेलसो फैदो मारा गांजेमा जेवनो दा न'आव माबा हैबाथाय नायनो हागोन दे ना